बड'लेण्ड इंखं टेलिभिजन स्टुडिय'आव आं उपमारानि दैमारि दिनैनि गाहाय रादाबाव दं। आसाम सोरखारा बिटिसि बिसायख'थि खुंनांगौनि थाखाय बिसायख'थि आय'गनो लाइजाम लिरहरदों। दिनै माइनाव खेराइ फोरबो एबा खाथि गासा फोरबो। फरायसालि खुलिनायनि थाखाय गोदान गाइडलाइन फोसावदों आसाम सोरखारा। मनज गगैखौ रायजो दलनि लिंथुमगिरि बिबाननिफ्राय होखारबाय। दानिया आबुं रादाब। गिख्रंथाव कर'ना भाइरासनि अलखदनि थाखाय दिन्दां जानानै थानाय बिटिसि बिसायख'थिया फैगौ डिसेम्बर दानावनो खुंजानो हासिगौ। सिगांनि बिटिएडि एबा आथिखालनि बिटिआरनि बिसायख'थिखौ फैगौ डिसेम्बर दानाव खुंथारनांगौ होननानै आसाम सोरखारा आसाम रायजोआरि बिसायख'थि आय'गनिफ्राय गांसे लाइजाम लिरहरदों। रिपर्टनि बायदिब्ला आसाम सोरखारा शुक्रबारखालि आसाम रायजोआरि बिसायख'थि आय'गनो गांसे लाइजाम लिरहरनानै बिटिसि बिसायख'थिखौ फैगौ डिसेम्बर दानावनो खुंनो थाखाय खावलायहरदों। नाथाय बे दासिमबो थि जायाखै। मख'नो गोनांदि बिसायख'थि आय'गासो सावरायनानै बिटिसि बिसायख'थिनि अक्ट'खौ थि खालामगोन। अब्लाबो फैगौ डिसेम्बर दानावनो दि बिटिसि बिसायख'थिया खुंजागोन बे रोखा। मख'नो गोनांदि बिटिसिआव रायजो बेंगिरिनि खुंथाय समा बारग'लांनायनि सिगांनो आरो अक्ट'बर दानावनो बिटिसि बिसायख'थिखौ खुंनो थाखाय गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफोरजों लोगोसे गुबुन गुबुन समाजारि आफाद आरो गौथुमफोरा दाबि खालामगासिनो दं। नाथाय आथिखाल कर'ना भाइरासनि थासारि आरो रायजो राजाफोरनि रैखाथिनि थाखाय फैगौ डिसेम्बर दानावसो बिटिसि बिसायख'थिखौ खुंनो हागोन होननानै आसामनि सावस्रि बिफानआ फोसावदों आरो सावस्रि बिफाननि बोसोन बादियैनो बिटिसि बिसायख'थिखौ डिसेम्बर दानाव खुंनो थाखाय आसाम सोरखारा बिसायख'थि आय'गनो लाइजाम लिरहरदों। बाथौआरि बर'फोरजों फालिजानाय बोसोरनि थामथि फोरबोआनो जाबाय काति फोरबो। बे काति फोरबोखौ आसिन दाननि जोबथा सानखालि फालिजेननानै काति दाननि 1 खालारसिम फालिनाय जायो। आसिन दाननि जोबथा साननि मोनाबिलि सान हाबनाय लोगो लोगो बाथौआरि बर'फोरा गावबा गावनि माइ आबाद मावनाय दुब्लियाव आलारि बाथि सावनानै बोराव बाथौखौ सुंग्रियो आरो बेनि सिगां न'खरनि न' बां इसिं बाख्रि आरो बाथौसालिखौ गोथारै लिरस्लांनानै लाग्रोयो। काति फोरबोखालि दुब्लियाव आलारि बाथि सावहैनाय सिगां बाथौ गुदियाव आलारि बाथि सावनानै बोराव बाथौखौ आरज गाबो आरो सान हाबनाय उनाव माइ दुब्लियाव थाइगिरनि खं एबा थालिर बिखंखौ गासा महर होनानै आलारि बाथि सावनाय जायो। गुबैयै बे फोरबोखौनो काति गासा फोरबो होनना बुंनाय जायो। बे काति गासा फोरबो फालिनायनि गुदि जाहोनानो जादों मुलुगनि गासैबो जिब जुनार बिफां लाइफां माइ माइरं मुवा बेसादफोरानो बोराइ बाथौनि सोरजि। बेनिखायनो जोंनि जानाय राहा माइ आबादा मोजां जाथों, माइ फिथाइया बरहा थायथों आरो आबादनि जेबो खहा जायाथों एबा बेराम आजार जायाथों होनना बोराइ बाथौनि सेराव आरज गाबो आरो गासा सावो। उदालगुरि जिल्ला दुलाराय बाथौ गौथुम लाइमोन आफादनि लेङाइ आफादगिरि रजेन बर'आ फोरमायहरदों। आसामनि सावस्रि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया दिनै मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै फैगौ 2 नबेम्बर खालिनिफ्राय फरायसालि खुलिनायनि गोदान गाइडलाइन फोसावदों। सावस्रि मन्थ्रिया गोदानै फोसावनाय गाइडलाइन बादियै फैगौ 2 नबेम्बरनिफ्राय रायजोनि गासैबो फरायसालि आरो कलेजफोरा खुलिफिनसिगोन। नाथाय हस्टेलफोरा खुलिथ'नाय नङा। थासारिखौ नायनानै डिसेम्बर दाननिफ्राय हस्टेलफोर खुलिनायनि बागै बिथांखि लागोन। 6 थाखोनिफ्राय जागायनानै गासैबो गोजौ थाखोआव फरा फोरोंनाया जागायगोन। नाथाय जागायजेननाय थाखोनिफ्राय 5 थाखोसिम फरायसालिया बन्द थागोन। बेनिखायनो मोनसे थाखोआव सा 20 निफ्राय सा 25 फरायसाफोरखौल' लानानै फरा फोरोंनाया जागोन। बबेखानि देग्लाय फरायसालिनि सिलेबासखौबो खमायनाय जागोन। बेजों लोगोसे थाखो 8, थाखो 10 आरो 11 नि आनजादखौ बर्डआ खुंगोन। गुबुन माखासे थाखोआव आनजाद जानाय नङा होननानै सोलोंथाइ मन्थ्रिया फोसावदों। ओरैहाय सानजौफुनि आदार जानो थाखाय गामिनि फरायसाफोरा थांनो हागोन। बबेखानि फरायसाफोरा फरायसालियाव थांनानै हमवर्क लाबोनो आरो फोरोंगिरिफोरजों सावरायहैनो हागोन होननानैबो सोलोंथाइ मन्थ्रिया दिनै खौरांगिरि मेलाव फोस्रावदों। केएमएसएसजों दाजानाय गोदान राजखान्थि दोलो रायजो दलनि लिंथुमगिरि बिबानाव थानाय मनज गगैखौ मैया दोलोनिफ्राय होखारनाय जाबाय। केएमएसएसजों दाजानाय गोदान राजखान्थि दोलोखौ लानानै बयनिबो गेजेराव सावरायज्लायनाया सिरि जायाखै। बे गोदान दोलोआ राजखान्थिनि फोथाराव दावख्लायबोनायनि उननिफ्रायनो दोलोनि गोबां मावनांगौ हाबाफोरखौ लानानै रायजो दलनि मावफारियाफोरा सावरायगासिनो। सुलुंनि बादिब्ला रायजो दलनि लिंथुमगिरि कनभेनर बिबानाव थानाय मनज गगैखौ मैया सावरायज्लायनायनि
गेजेरजों साननैसोनि थाखाय होखारनाय जायो। साननैसो सिगां मनज गगैनि सायाव नुजानाय अजदखौ लानानैनो बिथांखौ बिबाननिफ्राय होखारनाय जायो। मिथिनो मोननाय बादिब्ला मनज गगैनि हेंथायै केस होनाय जादों आरो थार नायबिजिरनाया सोलिगासिनो दं। लोगोसे बे जाथायनि सायाव बिजिरनाया आबुं जायोब्ला माबा मोनसे थिरांथा लानाय जागोन होननानैबो गोदान राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा खौरांगिरिफोरनि सिगाङाव फोरमायदों। दानिया बोथोरनि खौरां। गाबोन रबिबार खालिनि बड'लेण्डनि बोथोर। भारतनि बोथोर बिगियानख'नि सुलुं बादियै गाबोन रबिबार 18 अक्ट'बर खालि बड'लेण्ड हालामनि अख्राङाव दोमैलुनाय, सान्दुं दुंनाय आरो अखा हानायनि जाथावना दं। बड'लेण्डनि आवथायाव थानाय मोनब्रै जिल्लानि बोथोरनि गाबोननि सुलुंफोरखौ फारियै खोन्थालांनो लानाय जाबाय। क'क्राझार जिल्ला। गाबोन क'क्राझार जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनि जाथावना दं। सानजौफु समाव अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समाव अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि जाथावना दं। चिरां जिल्ला। गाबोन चिरां जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनि इसारा दं। सानजौफु समावबो अखा दोमैनायजों लोगोसे अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि इसारा दं। बाक्सा जिल्ला। गाबोन बाक्सा जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुं दुंनायनि जाथावना दं। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनाय आरो एसे बिबांनि अखा हानायनि इसारा दं। उदालगुरि जिल्ला। गाबोन उदालगुरि जिल्लायाव बोथोरा 33 डिग्री सेल्सियास जागोन। फुंबिलि समाव अखा दोमैनाय, एसे बिबांनि अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनो हागौ। सानजौफु समावबो अखा दोमैनाय, अखा हानाय आरो सान्दुंबो दुंनायनि जाथावना दं। थिग बेबादिनो हरनि समावबो अखा दोमैनायजों लोगोसे एसे बिबांनि अखा हानायनि इसारा दं। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।